खुलुमबाय, गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 6 जुलाइ समबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं रबिन बसुमतारिया। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। खामानिफोरखौ धैर्य आरो सोलोजों मावनांगोन। फिसा फिसौ बाथ्राफोराव हेंथा जानायनिफ्राय गोजानाव था। वृष राशि। खामानि थिलिफोराव मोजां मोनगोन। जाफुंसारनायनि थाखाय खस्थ' खालामनाया गोनां। मिथुन राशि। फालांगियाव गिदिर सम्पथिजों सोमोन्दो गोनां बेसेन मोननायनि मिजिं दं। सावरायलायनाया जाफुंसार जागोन। कर्कट राशि। सोरनिबा हेफाजाबजों जाफुंसारनायनि गोदान लामाया गेवगोन। गोजौ सोलोंथायाव मुलाम्फा जागोन। सिंह राशि। समाजारि महरै मान सन्माना बांगोन। रांखान्थियारि थासारिया गोख्रों जागोन। कन्या राशि। मोजां खाबु मोननायनि मिजिं दं। फालांगियारि बिथिंनि रायज्लायनाय समाव धैर्य लाखिनांगोन। तुला राशि। धोरोमारि हाबाफोराव गोसो गुदुं जागोन। रांखान्थियारि बिथिङाव जाफुंसार जानो हागौ। वृश्चिक राशि। नोंथाङा खाफालनि हेफाजाब मोननो हागौ। साख्रियाव दावगानाय आरो फालांगियाव मुलाम्फा जानायनि खाबुफोर दं। धनु राशि। आद्रा थानाय हाबाफोरखौ सोरनिबा हेफाजाबजों फोजोबनो हागोन। साना मोजां जागोन। मकर राशि। धोन आरजिनाय आरो जिउ राहानि जेंनाफोरखौ सुस्रांनायनि मिजिं दं। गोसोआरि नारसिनथायनिफ्राय उदां जागोन। कुम्भ राशि। खहाया मुलाम्फायाव सोलायनो हागौ। सम्पथिजों सोमोन्दो थानाय आयदाफोराव जाफुंसार जानायनि मिजिं दं। आरो मीन राशि। थाबथानाय खामानिफोरा आबुं जागोन। सोरजिलु खामानिफोराव गोसो गुदुं जागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि न'खरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।